बाथौ मन्दप गोदान पातलुलाहानि कमप्लिट जाथ'वाखै बनायगासिनो No battery, please charge. बेयाव माइनाव दोनग्रा टाइल्स लगायबावगोन लगायाखै इथिं लगायबाय कालार फुंगासिनो बिथायावबो होगोन न' टाइल्स बेयावबो बिथायावबो होगोन बेयावहा गोजौआव टाइल्स थाजोबगोन एफोरावबो थागोन टाइल्सआ एफोराव बनायहांगासिनो पात्तुनि बार्थडेआव कमप्लिट खालामगोन नामा इनि बार्थडेआव कमप्लिट खालामगोन इनियाव 5 तारिखआव कालार होगासिनो इथिंहा खुन्थायाव No battery, please charge. चार्ज गैलालै दामग्राया